दाउखा बा न'आव मोजाङैनो थादे बयनोबो ओंखाम ओंख्रिफोरखौ मोजाङै संना होबानो जाबाय बहा थांनो नागिरदों नोंलाय साननैसो आं आलासि जाहैनि आबा रावनोबो दा खोन्था बहा थांदों दे आबैनि बिनानावनाव थांनि आं नांगौ नामा आं जेबो नङा दे आं ओंखाम ओंख्रि सङो होनबा मोजांसो मोनो दे आनैयाबो संगोन बियो आनैया हास्लाबाबा नों संनानै जाहोबानो जाबाय नों जेबो सानथारनाङा ओंखाम ओंख्रि संनायाव आं दंखायो सोरबाफोर सोङोबा आं बहा थांदों होननानै बुंबा खोन्थादे आबा जागोन दे आयै खिन्थु आं नोंखौ गोसोखांगोन आंबो आबा नोंखौ गोसोखाङो दाउखा आबा फुङाव साहा फुदुंनानै होनो ओमफानो आरो स्कुलाव थांनायनि सिगां आनैखौ फोजाफानानै सानैजों ओंखाम सं आदा एमाव राजानो जाहो आरो आगैनोबो बे अफ्रि रानिया ओंखामखौनो जानो नागिरा मोजाङै दौबानो जाबाय जागोन दे आयै नों साननैसो बेरायहैदो आं न'नि गासिबो खामानिखौनो मावजोबगोन दे आबा आं थांनोसै आबा रावनोबो दा खोन्थाथार दे जागोन दे आयै आं मिथिखादों आइया मानो थांनो नागिरदों साननैसो बेरायहैथोलै आं गोसोबायदि आइनि खामानिखौ मावजोबगोन आइ गैया आं ओंखाम उखैदों मा उखैदों खोन्थाबानो जाबाय आं गासैखौ संनानै जाहोगोन आइनि संनायखौसो जागोन आंनो आइखौसो नांगौ आइखौल' नागिरबाय थाबा जागोन नामाब्रा आइयाबो बेसेबां मालाय खामानि मावबाय थानो आं संनानै जागोन ना नों मा जागोन बुंबानो जाबाय आइया अबाव थांदों आइया बाहेरायाव ओंखारलांदों माला फैगोन मानसिया माला फैगोन जायखिजाया नोंनि थाखाय गोथाव माबा मोनसे संहैनि दे नों बेवहायनो थाबाय था जागोन दे आयै होमबालाय आं थांनोसै दे फिसा मोजाङैनो थां आरो जापानाव सहैनाय लोगो लोगोनो फन खालाम जागोन दे जोंलारिखौबो आंनिफ्राय अननाय जासिहैबानो जाबाय सानैबो मोजाङैनो मोजां थांदो बाखि जि जोमफोरखौ मोजाङै सोजोबदों ना औ आं माखासेखौ गारियाव दोनहैबाय दे आं ड्राइभारखौ थिनहरगोन बिसोर दोननानै फैगोन नोंसोरखौ गुवाहाटिसिम थेंक इउ आयै जेबो नङा दे फिसा मोजाङैनो थां दे बाय आयै एन्टनिय' फिसा नों मोजां थाबानो जाथारबाय बाखि जोंलारिनि खबरा मालानि दिनाव गाज्रिनिफ्राय गाज्रि जागोन बेखौ रावबो मिथिला आंहा बेखौल' फोथायनाय दं बिनि देहाया थाबैनो गाज्रि जागोन होननानै आंनि फिसालाखौ गोसो थोग्रा बियो पेट्रानि फिसालाखौ आयो मा जात होनोहाय आं नोंसानाव संख्रिल'सो लांनो फैथारदों बिदि संख्रि बिथिंलाय बानलु बिथिंबाय थानोसै आरो बे हंलाजोंनो हाबा जादोंहाय नोङो आं संख्रिसो लांनो फैदोंहाय संख्रिखौ हरद' आं बेफोरबायदि जासिबाय थाजानो बायो आयो हाबा हंलाजों हाबा जादो आयै माथो खानायखौलाय हाफांनि फिसाजोनि बायदि लालायखो नोंलाय एखे खाबानो हाफांनि फिसाजो बायदि जायो नामा आयै खुगाया खुगा ओंखारखोहाय बेनालाय आंनो संख्रिखौल' हरदोहाय आयौ बाला हाबा जादो होनना बुंनायखौनो दाय जाथारलायबाय नोंहा हौवाया मोजांखायसो बुंदों आङो मिथिबायना नोंखौबो मा होनगोन एखनबा थाब हाबा जाहोनो एखनबा थाब हाबा जानाङा नोंखौबो फोथायलायलांलाहाय आंखौ फोथाय जिबौफोरखौसो दा फोथाय जायखिजाया संख्रि लायनायाला थांफैदोलाय नोंसा जात बुंलाबायोहाय खुगायानो लागाम गैयासो बेनि थाखायनो आंहा लोगोफोरजों मालाबा एदाव जायो माथो बुंबावनो आरो खुगायानो बिदि होबा अब्लाबो गोसोआ गाज्रि नङा बेना नों लोगोफोरा एदावबा आंनि आइसो जाला माला बुंनाङा होनबानो जाबाय बुंनांगौखौ आंबो बुंफिनो दे होमबालाय लोगोफोर डिस्टार्ब खालामनो थाखाय निमाहा बिनाय थाबाय भिडिअनि गेजेरावनो बुंबाय नोंथांमोना नायोब्ला अननानै लाइक मोनसे होना गालांनो हागोन नामा मानो होनोब्ला भिउसा फैबाबो लाइकआनो फैथारा बिराद लाइकआनो खम जालांनो हमदों हायोबा लाइक मोनसे होनानै गालांदो दे होमबा भिडिअखौ इन्जय खालामफिनदो आयाव बाला मा जाखो संख्रियानो गैया बाला बिदि जाबाय होमबा थांफैदेलाय थांलाय दखानाव थांना फैलाय नांला दे आङो दखानाव बायनानै लायगोन सानैजों गुदुं गुसु रायलायनि आं साहा फुदुंनि थांफैदेलाय थांलाय दखानाव थांनानै फै थांगौ नै बाला फैसाखौबो लांफायासै गावनि फैसाजोंनो लाबोआ बे मालाय दखना फाननानै गांसे गांनै फैसा मोननायखौ मालाय बुथुमनानै दोनदों मोजांथारहाय थांफैदेलाया सोरनि फिसाजो आंनि फिसायाखि मोजां जायाबाखि जायाखै दे साहाखौ फुदुंदो गरमबाबो लोंलाबाय थानसां गरमबाबो साहा मोनलोङाबानो जाथ्रा माथो जेसेबां गरम जायो एसेबां साहासो गांबावो मा जाबावगोनथाय आंबो साहा नङाबानो जाथारा बाला फुदुंहैनां मानोबासो फैफ्लांखो आङो संख्रि लांनो
नांथारासो थाफैलायबाय बे अमा राजाखौबो जिबायदि निउस होदों दा अमा राजाया आंखौबो सानफायबायानो जाबाय ओरैबाबो जेनिबो दायल'खा जोंफोरासो दायाव गोग्लैगोन बोरैबाबा बालनि गिलु बालु मा जाखो अमा राजा मा जाखोसो होननानै बुंदों नोंनि बिहामजो मोजाङा आंखौ फानबाय गाज्रिनो फानबाय आंखौ मा मावलायखो बेलाय गावनानो सों माथो गसंनानै दं हनै अमा राजा आंलाय मा खालामदोंसै मा खालामदों होननानै बुंदों नों आंनि केरेक्टारखौ आसि दिन्थिदों बियो आं लायनो हौवा मानसि गोसो थोयो बे मालाया हौवाजों हौवा गोसो थोलायनाय सोरबा गेनो लेसबियाननो आंहा जेबो बुङाब्रा आं जेबो सानथारा बयहाबो गावबा गावनि चइस थायो होमबाबो आंखौ बेफोरबायदि बुंनाङाब्रा आं गे नङाना माबायदिलै नोंना बिहामजोआ जानला माला आंखौ बायदिसो बांसावलाबायो आं जेबोखौनो खालामाखै माथो अमा राजा मा जानला माला दाय होलाबायो नोंलाय आंखौलाय नारजि बुदां नोंथ' निउसखौ नायबाय नङा होमबा औ नुबाय बे दाउस्रि देलायनो हाफाङासो खोन्थादों जाहैबाय बे दाउस्रि देलायाबोथ' मिन्थिखायो दा माबायदि मानसि बियो जेराव आदार नुयो बेयाव बारसिनग्रासो हामथारबाय दा बेथ' आंनि केरेक्टारखौ ओरैबायदि बरबाद खालामबाय बेनिखायनो हाफां आं नोंखौ मानहानिनि केस होगोन मानहानिनि केस औ मानहानिनि केस होगोन आं जुदि निउसाव फैनानै आंनि केरेक्टारखौ साफा खालामा अब्लाथ' आं दिनैनो दानो केस हैबाय आंथ' जेबोखौनो बुङाखै आंथ' दाउस्रि देलायखौ निउसाव होननानैबो बुङाखै नोंसो थफिरामखौ एदावबाय थादोंमोन दा एदावबाय थानाय नुनायखायसो आं बुंदोंमोन नोंखौ आखलानो माबायदि नोंना होननानै बेखौसो दाउस्रि देलाया खोनानानै निउसाव हैदों दा बेवहाय आंनि मा गोरोन्थि नोंहालाय बहा गोरोन्थि जानो बुहुमनि गासैबो मानसिनानो गोरोन्थि जायो नोंनाल'सो जाया मोजां मोनबाय सासे मानसिखौ बेफोरबायदि खालामनो आं जेबो खालामाखै होननानै बुंखाबाय दा नारजि बुदां खोन्थाया मानो अमा राजा एसे मिसआन्डारस्टेन्डिंसो जालायलायदोंलै बे दाउस्रि देलायखौ नङा होननानै बुङोबानो जागोन ना आखला खेबसे बोरैबा पाब्लिकआव ओंखारफ्लांबाय बा निउसाव भाइरेल जाबाय मानसिफोरा बेखौनो साननानै लाबाय थागोन मिथिबाय आंहाथ' आंनि केरेक्टारा ओरैबायदि बदनाम जाबाय ओरैबायदि लस जाबाय मोजां केरेक्टारा गोमानानै गाज्रियासो आंना दावखोगासिनो बेनिखायनो निमाहाबो बिनांगौ हाफाङा आरो आंनो मानहानिनि मा फाइन गोग्लैयो बेफोरखौबो होनांगोन निमाहा बिगोन दे बियो गोरोन्थि मावबाय जेब्ला निउसाव होननांगौबा होनहोगोन आं मानो निउसाव होननो आं जेबोखौनो बुङाखै अमा राजाया गे होननानै आं बुङाखैनो डाइरेक्ट आङो दागामिगा बुङाखैथ' नुबाय माबायदि थगायनायग्रो जायगायावनो नै बेनि थाखायनो जादों मिथिबाय खोथाफोरा जुदि दाउस्रि देलायनि सिगाङाव बिदि बुङामोनब्ला दाउस्रि देलाया हैनाय नङामोन बाथरिखौ आच्छा दाउस्रि देलायनि दाय नङा आरो आंनिसो दाय जाबाय दाउस्रि देलायसो निउस होदों ओमफ्राय आंहासो दाय जालायबाय नोंहा दाउस्रि देलायखौ थांनानै बुंहैनो हाया आंखौलाय मानो बुंफैदों दाय मावनानै बिदिसो होनबावदों नों गासिबो खोथायाव आं गोरोन्थि नंजोबा दे आरो आं अमा राजाखौ मालाबाबो बिदि हौवा गोसोथोग्रा गे होननानै डाइरेक्ट बुंखायाखैनो दाउस्रि देलायासो थांनानै बुंहैदों बेवहाय आंनि मा गोरोन्थि आं जेबो बुङा आच्छा जेबो बुंमाराना निमाहा बिमाराना आं मानो निमाहा बिनो जेराव आं नोंखौ जेबोखौनो बुङाखै मानसिफोरनि सिगाङाव आं नोंखौल'सो बुंदों दा नोंनि सिगाङाव थफिरामखौ एदावबाय थानाय नुनायखाय आंलाय मा खि मोनजानो थफिरामखौलाय एदावनांगौ जाखो ना महरानो दं ना मानसियानो नायनो मोजां बियो मानो एदावनांगौ जाखो आं मिथिया आं मानहानिनि केस हैनोसै अमा राजा बिदि केस होलायनाङा दे जाखिनि फाइन भरिनांगौ भरिगोन आरो हाफाङा नोंनि सिगाङाव निमाहा बिगोन निमाहा बिनायाव जेबो थाङा आं मानो निमाहा बिनो जेराव आं जेबोखौनो बुङाखै नों माब्ला मेच्युर जागोन गावखौनो सिख्ला गोरलै बायदि मोनबाय थादों नामा नोङो सानै गथ'नि बिमा जालायनानै निमाहा बिनाय आन्थायावलाय मा जायो निमाहा बिनायाव थैगोन नामा आंहा निमाहा बिनायाव जेबो प्रब्लेम गैया जेराव आं अमा राजाखौ आं बुङाखैनो बेखौ हौवा गोसोथोग्रा होननानै आं मानो निमाहा बिनो बिया आं आच्छा बिमाराना दे बिगोन मानो बिया जानो बिगोन आं बिया सोरा मा बिलायो बिलायबाय था नुबाय उल्था होननानैसो थांबाय आं हले मानहानि केस हैनोसै र' खोथाखौ एसे साननानै नायग्रोबाव नांगौबा आंनो बुंफ्रोमनानै होगोन हाफांनि जानानै नोंलाय मानो हाफांनि जानानै बुंनांगौ जाखो हाफाङासो बुंदोंबा हाफाङानो बुंथों सोर मा होनबानो जाबाय दानो बुं दानो अनलाइन फैनानै बुंफै आं अमा राजाखौ खेला खालामनानै ओरैनो बुंदोंमोन बेखौनो दाउस्रि देलाया बुंहैबाय होननानै जागोन दे नों दसे टाइम होबानो जाबाय आंनो आच्छा बारु टाइमानि लारु 1 घन्टा टाइम दं बेनि बारा गैया नेवला थुदो नारजि बुदां मानो नोङो हाफांनि गोरोन्थिखौ नोङो सुद्रायनो नागिरदों मानो गावखौनो साजा होनो नागिरदों हाफाङा दायखौनो मावाखैबालाय माथो खालामनो हायो हाफांनि जेबो गोरोन्थियानो गैयाबा बेवहाय आं मानो हाफांखौ निमाहा बिहोनो नों मानसियानोथ' मानो बेफोरबायदि मानो बेफोरबायदि नोङो हिनजावखौनो मानो इसिबां अननानै थैयो नोंलाय आलासि गोदान लायनो थिननाया दाबो लायाखै नों बेखौनोथ' लायनो थांदोंमोनलै अमा राजाखौ लोगो मोननानै फैफिनबाय लायथां जेबो निमाहा बिया आं बुंखादोंना जेबो निमाहा बिया जाय गोरोन्थि मावदों बेसो निमाहा बिगोन आइले जेबो नङा फिसा खोथाफोरखौ मानो गेदेर खालामो मिथिला मा जादु होखोथाय नोंखौ माबाफोर जादु मन्त्र लगायबाय दां बेनिखायनो गासिबो बिनि खोथाखौनो मानियो बिदि नङालै आयै माखासे खोथाफोरखौ नर्मेलैनो हगारनांगौ बांद्राय खालामोबा बांद्राय गाज्रि जायो आं आलासिखौ लायनो थांनोसै
बुजाबाबो बुजिला बियो बिहामजोआनो बेखौ माबा मोनसे खालामथारबाय बे आलासिया फैबा मोजां जाथारसिगोन माबा मोनसे खालामनो हानायखौसो नायगासिनो आंबो नङाबा बे हाफांजों जेबो जाला आंनि फिसालायासो निमाहा बिनो नागिरबावदों निमाहा होथारा आङो आं थासान्दियाव बेखौ जानो होथारा आं दे होमबा फिसाफोर मोजाङैनो मोजां थांदो जोंलारि आइ आं माखासे बुस्थुफोर सोनानै होदोंमोन प्लास्टिकआव बेखौ लाबायना औ आइ लाबाय एन्टनिय' जों आरो माथो बुंबावनो नोंसोर जुदि नोंसोर सानैनि सोमोन्दोखौ लानानै गोजोननाय दङब्ला मोजाङैनो मोजां थांदो मोजाङैनो थाहैदो गोजान जायगायाव थाहैनाय मादै आं जोंलारिखौ मालाबाबो दुखु होआ आं बेखौ अराय हेफाजाब होगोन दे बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा दे फिसाफोर बांद्राय गोबाव खालामबा उरांखौ मोनहैनाय नङा थांदो दे फिसाफोर दे आयै खुलुमबाय आफा खुलुमबाय आयै जोंलारि आइ दे खबर हरबाय था सानसेयाव खेबसेबाबो फनखौ दे जागोन आयै नाथाय मालाबा समबो मोना जानो हागौ अब्ला जेबो दासान जागोन दे आफा बाय बाय सनथला गुवाहाटिसिम थांनानै दोनहैबानो जायोमोन ना नांथ'लालै आंखौनो दुरबल होननानै खोन्थाना लानो गोसो गैया आइ जोंलारिनि सिगाङाव माथो जानोखाय दोनहैनायालाय थाथोंसै दे आं गुवाहाटिसिम दोनहैनांगौबा गाबगौमोन जोंलारि आइयाबो आंखौ हारसिं हगार हरनो लुबैनाय नंखायामोन बेनिखायनो आं थाङासै दे बुजिबाय गसाइफोर मोजाङैनो मोजां जापानाव सहैदो बेखौनो आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबबाय खर' गंलायै नोंहा एसेबो लाजिनाय गैया नामा नोंनि हौवाया जे नोंनि थाखायनो निमाहा बिनो नागिरदों बेबो ससियेल प्लेटफर्माव नों मा साननानै लादों जेराव आं गोरोन्थिखौनो मावाखै बा आंलाय मानो निमाहा बिनांगौ आं अमा राजाखौ थांखिनानै जेबोखौनो बुङाखै दाउस्रि देलायासो जि खालामदों बेसो खालामदों होमबालाय दाउस्रि देलायखौ मानो बुंहैयाखै दाउस्रि देलायनि गोरोन्थिखौ आंनि फिसाला नारजि बुदाङा मानो मोननांगौ आं बुंहैनो नागिरखादों आलासि फैगोन नालाय ओंखामबो संना गालांनो नागिरदों आरो मा खालामो माबार खालाम जुदि आंनि फिसालाया निमाहा बिनांगौबा दिगदारसो दं बांद्राय आंखौ वार्निं होबाय थानाङा नारजि बुदाङा आंनिबो हौवा वार्निं नङा बे बाराव एक्सन लाखाथारगोन आं आंनि फिसालाया जुदि बेफोरबायदि निमाहा बिलाबायनांगौबा आं गारा थाबैनो दाउस्रि देलायखौ बुंहैथां अमा राजाया 1 घन्टाल' टाइम होदों बे थङाले दाउस्रि देलाया एसे गरम खालामनानै होनो हायो नारजि बुदां आंनि थाखायसो निमाहा बिबा गैला बेबो जानाय नङा दाउस्रि देलायखौनो लोगो हमहैनांगोन नङाबा सोरा नारजि बुदाङासो निमाहा बिलाबायगोन आंनि जानानै आं बिदि खालामथारा हेलौ मा जोंलारिया फैबाय हारसिंना लोगो आच्छा दे दोनथ'दो बे बारावबो एन्टनिअ फैफालायबाय माने जियानो जाया मानो एन्टनिअ आरो जोंलारिनि गेजेराव हाबनो आंलाय सोर जायखिजाया जोंलारिया खुसियाव थाबानो जाबाय आंनि थाखाय हाय बानलु बेदां बहा थांनो नागिरदों नोंलाय ओरैनो बारहावा जाफैदों बानलु बेदां जोंलारिया गाबोन फैसिगोन मानो नांगौ आंनोलाय सोमोन्दै मानो खोन्थादों आंनो आं मानो खोन्थादों नों मिथिखायो सिन्था खालामनाङा जोंलारिखौ लिंहरगोन आं गाबोन जोंनाव जापान सफैबानो गोसो नोंनि बानलु थादो दे होमबा आं रुमाव थांनोसै र' मानो कफि लोंहैनोसै थौ कफि लोंनो बेबो आंजों मानो लोंनो हाया नामा आं नोंजों हायो हानाया अब्लाबो सोंबाय आं जुदि नों आंजों कफि लोंनो गोसो गैया थाङाबानो जाबाय आं हारसिं थांगोन रथ' मानो थाङा जानो थांगोन थौ अके